दा बेखौ ट्राइ बेकारनि थाखाय लाबोनाय जादों बेबा सोरनि खाफालाव लिरनाय दं गाव गावनि खाफालासो मिथिसिगोन फैदो लालायफैदो गेलेफैदो सोर मोनलाङो खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दङ जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल नर्थ बाथाबारियावहाय जेरावबो खोनाफेरि स्कुटिनि ट्राइ बेकार जानो थांगासिनो दङ दा बिनिनो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानैहाय नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय जेराव ट्राइ बेकार गेलेगोन बे फिल्डआ नैबेनो जाहैबाय ओरैबायदि ट्राइ बेकार होबाय थाखायोना नै नेटफ्रानो जिब्ला जोबलायबाय नै जिब्ला जोबलायबाय दासो गोदान लायनो थांगासिनो जाहैदों ओमफ्राय नै जों कमिटिनिफ्राय एसे मिथिनानै लानि खेलाखौथ' जोङो गाबोन सानडे 3टानिफ्राय जों स्टार्ट खालामनो नागिरदों नोंसोर लायोब्ला एडभान्स फैनानै लानो गोसो लाफैनो हागोन बेनो जाहैबाय जों खेलाखौ लटारि जागायजेननिफ्राय जोबजासिम लटारि जों होनाय जागोन ओमफ्राय जायफ्रा मोनब्रै मोनबा सासे मानसिजों गोबां लानाय जायो नालाय नैबे लानाया हमना लादो जेनेबा नोङो गावजों गाव गोलैबाय फार्स्ट टु सेकेन्ड राउन्डआव गावजों गाव गोलैयोब्ला जों बेखौहाय चेन्ज खालामनाय जागोन आरो दस्रा एगेन्स्टजोंहाय माने बै जेनखानाय मानसिया लाफिननानै गेलेफिनदोंब्ला बे लाफिननो हागोन बेयो गेलेफिननो हागोन लानानै गेलेफिननो हागोन गेलेनो गोसोब्ला लाबावनो गोसोब्ला लानानै गेलेनो हागोन सिगाङाव गेलेनायजों गोग्लैफिनोला बेखौ सोलायना होगोन नामा बिदि नङा माने जाहैबाय नोंनो मोनबासो लानानै दङ दा लटारियावहाय जेनेबा हमना ला नों गावजों गावनो गोलैबाय दा बे गावजों गाव गोलैनायखौहाय जोङो माने बेखौ फार्स्ट टु सेकेन्ड राउन्डआव सोलायना होगोन आरोखि दस्रा मानसिजोंहाय खोलैना होगोन आरो ओमफ्राय फिसखौ बेसेबांथो लानाय जादों फिसखौ जोङो बारा खालामनाय जायाखै 2000 खालामनाय जादों आरो 2000 ओमफ्राय गामिनि एड्रेसफोरखौहाय एसे फुरा खोन्थाहरदो गामिया जों गामिया मेनलि नर्थ बाथाबारि होनना जों मिथियो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओरै बेंटल नर्थ बाथाबारि जायफ्रा फैफेराखै बिथांमोना लामाफोरखौ आन्दायनो हागौ बेनिखायनो लामाखौ मोजां एसे खोला सानजासिनाव क्लियारै खोन्थाहरदो दे ओरै सानजा सानिफ्राय जेनेबा बेंटल जानानै फैयोब्ला सालबारि मोनगोन सालबारिनिफ्राय ओरै बामोनगाव माने बामोनगाव टु बेंटलनि गेजेराव मोनसे सालबारि होननाय मोनसे दखान फिसा दङ नैबे दखाननि साहाथिं साइडआवहाय माने सिसि ब्लक दङ लामा नैबेजोंनो डाइरेक्ट फैब्लानो बेवहाय सोनाब मोखां फैब्लानो माने जोंनि नर्थ बाथाबारि गामिखौ मोनफैगोन आरो दखान फिसा दङ गेजेरावहाय नैबेयाव मोनफैगोन आरो ओमफ्राय ओरै खोलानिफ्राय फैब्ला डाइरेक्ट बामोनगाव जानानै फैनो हायो आरो ओरै सोनाबनिफ्राय फैब्ला आवजार दुनाबारि डाइरेक्ट बेजों फैनो हागोन आरोखि आवजार दुनाबारिजों फैब्लानो नैबे गेजेरावहाय लामा दङ आवजार टु बामोनगावनि गेजेरावहाय मोनसे लामा दङ सिसि ब्लक नैबेजों हाबब्लानो ससे हाबब्लानो 1 किल'मिटार हाबब्लानो मोनफैगोन आरोखि बै गोदान सिसि ब्लकजों हाबब्लानो बेजों हाबब्लानो गेजेराव दखान दंखायो बेनो मेनलि लकेसना बेनो नै रायजो राजा नोंथांमोन बेयाव मोनसे गिर्जा दङ नै बे गोदानबो लुगासिनो दङ नोंथांमोना नायना लादो एसे लकेसनफोरखौहाय दा बेयावनो जागोन आरो गिर्जानि नैबेयावहाय मोनसे फिल्ड दङ बैयो क्लाबनि न' नामा फिल्ड फिसा दङ दा बेयावनो खेलाखौ होनाय जागोन आरो जोङो माखासे बाथ्रा मिथिनानै लाबावगोन दा गेलेगिरि जे फुटबल मोजां मोनगिरि गेलेगिरि बिथांमोनखौहाय मा खावलायनो सानो बेखौनो खावलायनो सानो जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड दङ गेमावहाय गेलेनो मोजां मोनग्रा आरो गेमनि दारै फिउचार बा केरियार खालामनो सानग्रा बेफोरनि दारैनो माने गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो जायफ्रा गेलेनो गोसो इन्ट्रेस्टेड दङ बेफोरो लाफैनो हागोन आरो आजिखालि जों बुहुत नुयो फुटबलनि दारै सोरबा हमना ला जोंनि गोजौ लेभेलाव नेसनेल इन्टारनेसनेल जायफ्रा गेलेनो लुबैयो बेफोरबायदि जेनेबा नाजानाय दङ बेफोरो लाफैनो हागोन माने बेफोरनि दारैबो जोंहा माने गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो नालाय दा बेफोरो जायफ्रा इन्ट्रेस्ट दङ लाफैनो हागोन आरो गोजाननिब्लाबो कभार खालामजोबगोन दा हायो औ जों कभार खालामजोबगोन माने जायफ्रा इन्ट्रेस्ट दङ लाफैनो हागोन जों गोजाननि मानसिया अनलाइन लाहरनोला मोनगोन ना मोना मोनो अनलाइन सुबिदा दं दा नोंथांमोनहाय जोङो स्कुटिखौ एसे सालायनानै देखायनोसै स्कुटिया बेनो नै डिअ 125 नामा डिअ 125 सोरगिदिं नायदो ओमफ्राय आं सालायनायनानैबो देखायगोन गोदान शरुमनिफ्राय लाबोनायखा बेसेबांसो खरस थांखो बेयावहाय 90,000 91 नाम्बार गैया नै गोदान मैयासो बख'ना लाबोदों ओमफ्राय खेलाया गाबोन जागोन जाहैबाय गाबोन 10 थारिख 2टानिफ्राय जागोन खेलाया आङो स्कुटिखौहाय सालायनायनानै नोंथांमोननो खोन्थानायसै
एसे हमथ'नानै होदो केमेराखौ। गोदान स्कुटि दा बेखौ ट्राइ बेकारनि थाखाय लाबोनाय जादों। बेबा सोरनि खाफालाव लिरनाय दं गाव गावनि खाफालासो मिथिसिगोन। फैदो लालायफैदो गेलेफैदो सोर मोनलाङो। आं सालायनायनानै नायनि एसे। गोदाना खनखनानो नै खनखना गोजान गोजाननिफ्रायब्लाबो अनलाइन जागोन। नोंथांमोना अनलाइन लाहरनो हागोन आरो। जइनखौ गाबोननिफ्रायनो जागायजेनगोन आरो फुंनिफ्रायब्लाबो जागायगोन। नोंथांमोना गोजाननिब्ला अनलाइन लाहरनो हागोन। ओमफ्राय खेलाखौहाय 3थासोआवहाय सुरु खालामहैनाय जागोन आरो। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा गोजान गोजाननि नोंथांमोना अनलाइन लाहरदो आरो खाथिनिथ' फैनानैनो लाफैनो हायो। दा जोङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय।